थांबाय ब्रा अभी तो जाएगा ठीक है सर ओए मते के थांबाय जो कर थांबाय जो ओए मते थांग मानो ओए दाउदी ओए दादा सौ थांनायसै बुजिलायसै ঠিক আছে উঠা ভাই আমরা पैसा आइन दङ पार्टी मिस दियो पुलिस जेपीएम आइ पनि पार्टी उसा जिनि गइले पानी भरु तखा कमन सिद्राय तिनी भरब जतनो जों आउने बिचार लाइनाय आइ पुरो प्रोजेक्ट जुथानाय जों अरनि सभापति अरनि जेता दंनाय अरनि जेताय को दंनाय तिनी दंनि बार दिनै
जों दिनै बेलायखोनो कायसा वाना मा सिंसा थांनाय सालाव बाहायनो बरं बिजेपि सं तुइदुनि बिजेपि सं दिनै आइपिएफ तिनुपर अमा हायगोन आक्रमण खायो दिनै बाहायनो कायसा भारत स्वाधीनता मामानि दिन ओ दिनो जों प्रत्येक चिनि पार्टी आइपिएफ तिव जों पालाय दङ दिनै तुइदु पार्टी बिस अमा हायके पालाय दङनि जराव दिनै आरो बरं गुन्डुगुल खानायनि बागै बाजार कमिटि सोलायनाय हिनै बरं दिनै कायसा आरो प्रचार खायो चिनि पार्टी आइपिएफ तिनुपर हायन हाय आक्रमण खायसा आबुनि बागै चिनि पार्टी आइपिएफ ति नर्दमपुर डिभिजन पक्षनिंगै जों बेलायखोनो सेलेंगो तेबो दिनै जे अमा हायके चिनुपर जे आक्रमण खायनाय रनो चिनि भारतनि जेता संविधान तंगनि मुताबिक खालाय भारतनि आइन तंग मुताबिक बंनो माने करा शास्ति रिनानि बागै जों पार्टी आइपिएफ ति नर्दमपुर डिभिजनगै माने आह्वान खायो तेबो अमा बे थागिया बरक तिनिवा जे भारतनि कायसा कुनो गणतन्त्र अमा हायके भारत स्वाधीनता मामानि दिन दिनै तुइदु बाजार बरक अजथा पाब्लिक रिंखा बरक बाजार कमिटि सोलायनाय ते आइपिएफ ति बाजार कमिटि बाजार चालक तंगो ते चिनि आरो आइपिएफ तिसं चिनि जे सिन्डिकेट चालक तंगो आबोनो बरक नायनाया बरक चिरो जबरदस्ती खालाय तिनि बरक सेकनानि ते बुइतोगो सिक्रि होय बरक सेकनानि बागै बरकनि कायसा प्लानिं आबोनो बागै जों जत्त चिनि एमपि डिभिजन अंगै जों जे अमा हायके घटना खायनो तार तारिखे जों पुलिस प्रशासननि माध्यम बरनो करा शास्ति रिनानि बागै जों आह्वान नारगो ते समस्त सारतिफ्रानि चिनि आइपिएफ चिनि कर्मी ते तिपेलन हामजाक तंनाय चिनि ताखु बुखु रनो कयनन मुचंगो अमा हाय बीजेपी जों साइमाका चिन्ति प्रासन पर बेलायखोनो जों फाइनाय सालगो ते बिचो अमा हायके दुखु मानाय बन बागै जतन साबधानखौ तंनानि बागै चिनि समस्त आइपिएफ चिनि कर्मीरन थानो आह्वान नारगो जतन हामबाय ini orang kota nangi tengoni semua seng faisal pakai ompini seng ompi tengoni flag ti samani pore seng tujuh final kok tengoni ingka pakai ingka orang final kaiman ingka belai biani sistem ke orang jeta apa proseson polis tay orang CRP tengmai rok orang bisnes ke additional SP pakai nanti ini orang pakai bawa party bisa pakai आक्रमण खायना नायो फिया बाब्रनि पुलिस स्टाफ गोबांमा बिसिबांया किन्तु सिनि आइन मुताबिक सिनि दलक रुल न माने तंगमान बागै तिनि जों बर बाय कुचुंयाखौ जुदि जों बर अर जन हामला खायनानि जुदि अमा हिंखांगा जों बरनि प्रशासन बायबोनो जों नांलाय मानो सिनि बरक तायु फाय मानो बनि बागै आं अबनो साना मुसु पुलिस प्रशासननि बिसिंगि जन जुदि कुनु किसु खाना थांगा जों बाहायनो बासानाय अर अमाके पुलिस बायसनो टीएसआर बायसनो कुछ खाय मांगला खनै आं आबनो साना मुसु बरनि ओ नियम नीति न रुल्स न जुदि कायसा वन साइड जुदि थांगा हांका बरक न जों फाइट खायनायनि बागै जों बाहायनो जों तिनि अर अमाय फाइट खायनायनि बागै बासाजा जुदि अमाके नेक्स्ट टाइम पार्टी फिसे फाइ आक्रमण खायनायनि बरनि पुलिस प्रशासन हयते लाठी चार्ज नहिनो अमाय जुदि फाइगा हांका नेक्स्ट टाइम जों आबनो माने मांगला बन बागैनो जारा नाय तंनाय रक जों गबैकनो सावो अमायकेनो पुलिस प्रशासन हयते जेकुनु समय चिनि पार्टीनि बिसिङाव जुदि नष्ट खाना थाका कयेकजन चिनि बरगना बुखा डिस्टार्ब खालायगा बरक पुलिस रक अर कयेकटा लाठी चार्ज खगजा चिनि बरगना बुखा बिसिं बिन बागै अर जों दल लायजाब हायबोनो चिनि दलनो जों कन्ट्रोल खायतनो जों अर कुनु भाइलेन्स खालाया हामबाय Please,